सरकारनि खावलायनायखौ गनायना लानानै खालबारि गामिनि हा गैजायै 70 नखरा सरकारजों अनजादों। नोंथांमोना मिन्थिगौ साननैसो सिगां चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि अरनबारि सिङाव थानाय खालबारि ओनसोलनि गामिफोरखौ सरकारा आयेन बायदियै एभेक्सन खालामखांबाय। नाथाय बे गामि ओनसोलनि माखासे नखरफोरा एभेक्सन खालामनायनि सिगां एभेक्सन खालामगोननि बिथोन मोननाय लोगो लोगोनो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगो हमनानै जेंनानि सायाव सावरायलायो। बे सावरायलायनायावनो गामिनि सुबुंफोरा बै खालबारि गामि अरनबारिखौ नागारनो सरकारनि बिथोनखौ गनायना लायो आरो सरकारनि बुंनायखौ गनायनानै दा मोजां खाबु मोनबाय। बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नाजानायाव हा गैजायै गासै 70 नखरनो थानो थाखाय हा राननानै होबाय आरो लोंनो थाखाय दै जगायनायजों लोगोसे जोमनो सि जोमबो राननानै होखांबाय। जायनि थाखाय सरकारनि बिथोनखौ गनायनाय खालबारि गामिनि 70 नखरफोरनो सरकारा दैसुमगुरियाव थानो होबाय। थारैनो सरकारजों सावरायनानै मोजाङाव फैनाय खालबारि गामिनि 70 नखरफोरा दायो रैखाथि गोनां हाग्रा ओनसोलनि सोलायै मोजां जायगायाव थानायनि मोन्थायखौ मोनफुंनो हाबाय। পানিটা ভালো লাগছে না? রাইলে দিমু তা। बहुत धुनिया ওলাইছে পানীটো।